दिनै जोंनि इउपिपिएल हान्जानि आरो जोंनि दैदेनगिरि प्रमद बर' सार, इउजि ब्रह्म सार, रोनगोरा नार्जारि सार आरो गबिन्द बसुमतारी सारमोननि नीति आदर्शखौ मोजां मोननानै मोनफ्रोमबो बिटिआरनि समस्तियाव रोजा रोजा गुबुन हान्जानि मेनलि बिपिएफ कंग्रेस आरो इउडिएफनि सोद्रोमाफ्रा जोंनि इउपिपिएलआव जगदान जाफैगासिनो दं रोजा रोजा। जोंसो सम होनो हायाखै। मोनफ्रोमबो समस्तियावनो जोंना रोजा रोजा जे गुबुन दोलोनि कर्मीफ्रा जोंनि इउपिपिएलआव जइन जाफैगासिनो दं। दिनै नोंथांमोना नुबाय बेयाव जोंहा रोजा रोजा सुबुङा उपस्थित जानानै दङ आरो फ्राय 2000सो सुबुंफ्रा जोंनि इउपिपिएलआव दिनै जगदान जागोन। बे समावहाय जइन जानाय जितु सेरेमनि बे खुंबाय थादों समानो बिपिएफआव बेबायदि खुंलांबाय थादों। फारसेथिं बिपिएफनि जा मैखुन दैदेनगिरि सानसे समनि मिनिस्टार खोथा मा बुंगोन? बिपिएफनि जइनिंआ बिपिएफनि मानसियानो बिपिएफआव जइन जागासिनो दं। आगोलनि बिपिएफनि आरो दा बिपिएफआव जइन जाफिनदों आरो जोंहा हाग्रामा महिलारि सारानो बुंखादों जे गावसिनि बिपिएफनि मानसियानो गावसिनाव जइन जाफिननांगौ होननानै। दा चन्दन ब्रह्म बिथाङा जोंनि इउपिपिएलआव जइन जाफैदों होननानै आं खोनादोंसो, आं अफिसियेलि जेबो मिथिया। बिथाङा जोंनि इउपिपिएलआव जइन जाफैयोबा जोङो मस्ट वेलकाम, जोङो वेलकाम खालामगोन बिथांखौ। आङो जोबोद गोमोनाय मोनो जोंनि हाग्रामा महिलारि सारा, मानगोनां हाग्रामा महिलारि सारा सानसे समनि सासे रिभलुसनारि लिडार। बिथाङा दिनै मानो बर' माहारिनि इन्टारेस्टनि एगेन्स्टै गसंगासिनो दं, बर' माहारिनि जे थांखि बिथांखिफोर दं बेनि हेंथायै बिथाङा मानो गसंगासिनो दं। जेब्ला बिथाङा चिफ जानानै थाबाय थादोंमोन अब्ला बिथाङा जोंना बड'लेण्डआ 100% जाया होननानै बिथाङा बुंदोंमोन। बिनि उनाव बिथाङा बुंदोंमोन जे जोंनि बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय आलादा अट'नमास काउन्सिल बानायनो नाङा होननानै बिथाङा बुंदोंमोन आरो बिथाङा हेंथा हिसाबै गसंखांदोंमोन। दिनैनि जे बिकेडब्लिउएसि बेखौ बिथाङा जानो होआखैमोन गाव चिफ थानानै थानाय समाव। जोंना प्रमद बर' सारा बेखौ जानायाव हेफाजाब होदों आरो दिनै बिकेडब्लिउएसिआ मोनसे मोगथां महर मोनदों। दिनैहाय जोंनि बिटिआरआव 60था समस्ति जानाया फाइनाल स्टेजाव फैबाय। फाइनाल स्टेजाव जोंनि चिफ मिनिस्टार सारनि टेबोलाव बियो दङ आरो बियो थाबैनो जानो थांगासिनो दङ आरो बियो जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव, इउजि ब्रह्म सारनि दैदेननायाव, गबिन्द बसुमतारी सारनि दैदेननायाव, रोनगोरा सारनि दैदेननायाव बे जिनिसा मोगथां महर जानो थांगासिनो दं। बेखौ मिथिनानै बिथाङा दिनै 60था समस्तिनि हेंथायै गसंलायबाय। आं मिथिया बिथाङा बर' हारिजों मा सुथुर दङ जे दिनै बिथाङा बर' हारिनि एजेन्डा आरो बर' हारिनि इन्टारेस्टनि हेंथायै बिथाङा गसंगासिनो दं। बेनि फिननायखौ बिथाङा मोनगोन। बर' रायजो राजाया बिथाङा बर' हारिनि हेंथायै गसंनायनि फिननायखौ गोग्गोमै फैबाय थानाय बिसायख'थिफ्राव बिथांनो होनो थांगासिनो दं। बिटिसि बासाव बिटिआर हाटाव स्ल'गाना बिपिएफनि मोखाङाव दङ, बबेयाव दङ? बिटिसिनि बायजोनि जिखिनि बिटिसिडब्लिउ आरो जि बारायबाय बेफोरनिफ्रायबो बिथांमोना मोजां मोनाखै। बिथाङा बिटिसि बासाव बिटिआर बासाव होनदों। मोनसे समाव प्रमद बर' हाटाव बिटिसि बासावबो होनदोंमोन। बे गोबाव सम 2 माससो बिथाङा दिल्लीयाव थाहैदोंमोन। 2 माससो दिल्ली थाहैनायाव बिथाङा राहुल गान्धीजों लोगो मोननानै कंग्रेसनि जे स्ल'गान जे नरेन्द्र मदि हाटाव देश बचाओ जे राहुल गान्धीया बुंदोंमोन, बिदि बुङै बुङै गावनो पार्लियामेन्टनिफ्राय हाथाव जादोंमोन आरो दाखालिनि बिसायख'थियाव नुबाय 4 रायजोआव 3आवनो कंग्रेसआ हाथाव जाबाय। दा बिदिनो जुदि बिथाङा बिटिआर हाथाव, प्रमद बर' हाथाव होनबाय थायोबा हाग्रामा महिलारिया गावनो बिटिआरनिफ्राय हाथाव जालांगोन। बड'लेण्ड जायोबा हाग्रामा मा खथि जायो? माबा खथि जायो नामा हाग्रामा महिलारिया बड'लेण्ड जायोबा? गुबुनारिखौ बिथाङा थुनज्लायगासिनो दङ। बड'लेण्डआ बर' माहारिनि, जोंनि साफ्रोमबोनि बिखा बिख्लोनि थैयाव हाबनाय मोनसे सोदोब। बे सोदोबखौ दिनै नङा, गाबोन नङा, समफोर नङा, सानसे नङा सानसे बे सिमांखौ मोगथां महर होनो जोंनि जोलैया हायाबाबो इयुननि जोलैया बेखौ हाहैथारगोन होननानै आंनाव फोथायनाय दं। जाय सुबुङा बड'लेण्डनि हेंथायै गसंगोन, बर' माहारिनि हेंथायै गसंगोन, बिथाङा सानसे समाव समाजनिफ्राय मोस्लेद जालांनांगोन आरो गोमोरलांनांगोन।
UPPL आरो BJP गोबां सोद्रोमाफोरा BPF-आव हाबैदों बिथांमोना जेबो मोनाखै होननानै अजद दैखांनानै बिथांमोना हाबहैनायखौ नुनो मोनगासिनो दं। जोंनि UPPL-नि सासेबो सोद्रोमाया BPF-आव हाबहैयाखै आरो मा मोनाखै जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनि 75,000 होबाय, अनसाय बिथांखिनि 5,000 होबाय, गियान सोरांनि 5,000 होबाय, सुपार 50 खालामबाय, जोङो अरुणोदयनि 250 रां होबाय, न'खर न'खर रेशन कार्ड होबाय, लोंनाय दै होबाय, जोंहा दा दाखालिसो आलारि सोरां बिथांखिनि मन्दिर 2 लाख होबाय। बेबायदिनो सानथ्र'हायै जों रायजो राजानि खामानि मावना होबाय, लामा सामा मोजां खालामनानै होजोब्बाय, गोग्गो लोंनाय दैनि बेबस्था खालामनानै होबाय, खिखरसालि बानायनानै होबाय। मा बानायाखै जों? नोंथांमोना बुं हाग्रामाया मा खालामदों? हाग्रामाया जेबो खालामाखै। नोंथांमोना हाग्रामानि दिननि मोनसे स्किम नाम बुंनो हायोबा नोंथांमोननो 5,000 रां होगोन आं।